लिडारशिप आरो गामियारिनि जितु सोमोन्दो मोनसे समाव जिबायदि मोजां मोनसे परिबेकमोन, मोजां रेसपेक्ट होलायनायखौ नुयोमोन, खौसेथिखौ नुयोमोन। नाथाय दिनैनि तारिखाव गामियारि आरो जायखिजाया अर्गानाइजेशननि लिडारफोरनि गेजेराव जे सोमोन्दो बियो लासै गाज्रि जालांनो हमगासिनो दं। डिमाकुसि ओनसोलाव डिस्ट्रिक्टआ अदालगुरि, बे साहित्य सभायाव बे एसेबां गिदिर मोनसे हाबाफारिनि अडिट जानांगौमोन, दिनैसिमबो अडिट जायाखै, बोसोर बारलांबाय। जोंनि अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव जे हाबाफारि जादोंमोन बिनि अडिट दिनैसिम गैया। जोङो ओनसोलनि मानसि हिसाबै खोनायो दिनैसिमबो सोरनियावबा बेसेबांबा लाख होनो दोङो, सोरबाया बेसेबांबा मोननो दोङो, आरो रावबो जोंबो माने अडिट होलायनो थाखाय रेडि। डिमाकुसि हालामाव थांनाय 8-10 बोसोरसो जाबाय, गोलाव बोसोर बाजार न' बानायनायनि मुङाव न'नि सिकिउरिटि महरै 10 स्क्वायर फिटआव 10,000 फैसा लादोंमोन। बेवहाय सोरबाया 10,000 होदों, सोरबाया 5,000 होदों, अनेक फैसा। डिमाकुसि ओनसोलाव जौ फाननो थाखाय लाइसेन्स होनाय जाया। नाथाय दुखुनांथावना जोंनि ओनसोलाव सोरगिदिं जेरावबो जौ फाननायखौ नुदों। निश्चय रोजा साबायखर सफैनायनि थाखाय नोंथांमोननिसिम। आं डिमाकुसि ओनसोलनि जुदि खोथाखौ बुङोबा आं दिनै मोनथाम पइन्टखौ बुंगोन। जोंनि ओनसोलाव मा जाना दङ आरो जोंनि लिडारशिप आरो गामियारिनि जितु सोमोन्दो मोनसे समाव जिबायदि मोजां मोनसे परिबेकमोन, मोजां रेसपेक्ट होलायनायखौ नुयोमोन, खौसेथिखौ नुयोमोन। नाथाय दिनैनि तारिखाव गामियारि आरो जायखिजाया अर्गानाइजेशननि लिडारफोरनि गेजेराव जे सोमोन्दो बियो लासै गाज्रि जालांनो हमगासिनो दं। बिनिनो आङो मोनथाम पइन्टखौ आं एग्जाम्पल होगोन दिनै रायजोखौ। 1 नम्बर पइन्ट, जोंहा थांनाय बोसोराव साहित्य सभा जादोंमोन जानुवारि मासनि समाव डिमाकुसि ओनसोलाव, डिस्ट्रिक्टआ अदालगुरि। बे साहित्य सभायाव जोबोद गेदेर मोनसे बाजेटजों बेफोर खुंजानाय हाबाफारि। बे एसेबां गिदिर मोनसे हाबाफारिनि अडिट जानांगौमोन, दिनैसिमबो अडिट जायाखै, बोसोर बारलांबाय। साहित्य सभा थांनाय बोसोराव जाखांनायनि उनाव फिन सेकेन्ड बोसोराव माने बिजिनियाव जानानै थांबाय साहित्य सभाया। मोनसेनि उनाव मोनसे जाना थांखांनायनि उनावबो जोंनि अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव जे हाबाफारि जादोंमोन बिनि अडिट दिनैसिम गैया। जोङो ओनसोलनि मानसि हिसाबै खोनायो दिनैसिमबो सोरनियावबा बेसेबांबा लाख होनो दोङो, सोरबाया बेसेबांबा मोननो दोङो, आरो रावबो जोंबो माने अडिट होलायनो थाखाय रेडि। बे जोबोद गिदिर जोंनि जातिनि थाखाय मोनसे खहा गोनां। आरो बेफोर बुस्थुनि थाखायनो जोंहा माब्लाबा लिडारफोरखौ सम लाना आसि खिन्थिनो गोनां जायो। आं खावलायो बेफोर समस्याफोरखौ जोंनि गोरों गोराफोरा जाहाथे बिजिरलायनानै रायजोफोरनो एसे फोरमायलायना होयो। 2 नम्बर पइन्टआ जाबाय डिमाकुसि हालामाव थांनाय 8-10 बोसोरसो जाबाय, गोलाव बोसोर बाजार न' बानायनायनि मुङाव न'नि सिकिउरिटि महरै 10 स्क्वायर फिटआव 10,000 फैसा लादोंमोन। बेवहाय सोरबाया 10,000 होदों, सोरबाया 5,000 होदों, अनेक फैसा। ओनसोलाव मोनसे ढौ फैदोंमोन जौ होबथानायनि मुङाव, आरो जोंनि गामियारि मानसिफोरा बेफोर बेबहायखौ बन्द खालामनांगौ आरो जोङो मैगं फाननानैबो न'खर खुंनो हायो। एग्जाम्पल होयै गामि खना खनलायाव जोबोद मोनसे गेदेर एवारनेस जादों। आरो बे एवारनेसआ जों गामियारि ओनसोलनि खर'आव नांदोंमोन हिसाबै गामियाव जौ होबथानो गोबां गामियाव हादों।
आरो जायफोर जौ सावग्रामोन बिथांमोना जौ बन्द खालामखांनायनि उनाव थांना थानो गथ' गथायनि थाखाय आंखालखौ सुफुंनो मोनसे बेबहाय सानखांनो गोनां जादोंमोन बाजाराव फैनानै मैगं थाइगं बेफार साहा दखान बेफार तो बेखौ लोब लोब खम समनि गेजेराव जोंनि डिमाकुसि ओनसोलाव मैगं बेफारिया बारिनो हमबाय बर' आइजोफोर आरो खाफाल मोजां बे बारि फुबाय थानाय समावनो जाहाथे बैफोरखौ मोजां मोनसे खाबु मोजां मोनसे जायगायाव फानहोनो थांखिनानै जोंनि किसुमान ओनसोलनि डिमाकुसि ओनसोलनि गोरों गोराफ्रा सानदोंमोन आरो साननाय बायदि बिथांमोना मोनफ्रोम दखानिफोरनो सुबिदा होनायनि थांखियाव 10 स्क्वायर फिटआव 10,000 लादोंमोन माखासेया 10,000 होदों माखासेया 5,000 नाथाय दुखुनांथावना दिनैसिम 8-10 बोसोर बारलांबाय न'आ क्लियार गैया आरो बेखौ कमप्लेन होग्राबो रावबो गैया तो आं खावलायो बेबो गेदेर मोनसे इस्यु जुदि ओनसोलाव जौगानायखौ लुबैदोंब्ला जोंनि गोरों गोराफ्रा बेफोर समस्यानि समाधानखौ खालामना होनो हानांगौ मोनफ्रोम खामानियाव गेदेर गोलावनि आखाइ थायो आरो बे गेदेर गोलाव आखाइ थानायखायनो रायजोफोरा आसि खिथिनो गोब्राब मोनो हामा मोनजानो गिनानै आरो बे सोमोन्दोआनो लासै लासै बबेबा मोनसे अर्गानाइजेसनजों आरो गामिनि मानसिफोरजों ग्रें ग्रुं जालायगासिनो दं आरो बेदिनै सानफा नङा सानफा बारलांगासिनो दं बेफोर थासारि 3 नम्बर पइन्ट आं डिमाकुसि ओनसोलनि हिसाबै आं डिमाकुसिनि ओनसोलनि खोथाखौ लानानै बुंबाय थादों 3 नम्बर पइन्टआ जाबाय डिमाकुसियाव जौ फाननो थाखाय माने लाइसेन्स होनाय जाया बेयो जोंनि थाखाय जोबोद मोजां डिमाकुसि ओनसोलाव जौ फाननो थाखाय लाइसेन्स होनाय जाया नाथाय दुखुनांथावना जोंनि ओनसोलाव सोरगिदिं जेरावबो जौ फाननायखौ नुदों सोरगिदिं डिमाकुसि मेन टाउनावनो खना खनला सान हर फानो बे लकेल जौ होन आरो बियो बा माने माबा गोजा जौखौनो होन सान हर जायखिजाया टाइमावनो मोनो एभेलेबल नाथाय लाइसेन्स होनो थाखाय डिमाकुसिया माने डिमाकुसिनि गोरों गोराफ्रा एनअसि होआ दा खोथाया बेसो जुदि एनअसिखौ होआब्ला ओनसोल हिसाबाव जेसेबांखिनि जौ लकेल फानग्रा होन गोजा होन ओनसोलाव मेन जायगायावहाय फाननो थाखाय पारमिशन जुदि होयोब्ला बा फानबाय थादोंब्ला बेवहायबो गोरों गोरानियावनो खोथाया फैफाफिनो स' आं सानो जुदि लाइसेन्स होयोब्ला सोरबाया जाय जौखौ 150 माने सिस्टेमेटिक 150 बायगौमोन बियो माने माने थिक फिक्स प्राइसआव मोनगौमोन किन्तु दिनैनि तारिखाव बे 150 नि जौखौ 200 टाका 300 टाका होनानै माने लोंग्राफोरा माने लोंगासिनो दं आं सोर माबोरै फानो सोर माबोरै बायो बेखौ आं बुंनो थाखाय नाथाय ओनसोलनि सुरक्षानि थाखाय गेदेमाफोरा लाइसेन्स होआ होननानै डिसिसन लादोंबा बे जोबोद मोजां नाथाय ओनसोलाव एबोल लकेलनिफ्राय गोजाननिफ्राय टाउनाव आबुं जाजासे मोननायासो बे मोनसे दुखुनांथावना दा बिनि समस्यानि समाधानखौबो नोंथांमोना मा खालामबा मोजां जागोन साननानै बिजिर कारन दिनै एसे गाबोन एसे मोनफ्रोम बुस्थुआ जायखिजाया खोथाफोरा गेदेर गोलावनियावनो थांबाय थादों थ' बेखिनियानोमोन आङो माने नोंथांमोनखौ लिंहरनायनि गुबै उद्देश्य डिमाकुसिनि जिथु बेबायदि जेंना जिहेतु नोंथाङा मोनथाम पइन्टआव खालामदों बेवहाय सोरनिबा फैसा थानो हागौ होननानै सानो जिहेतु नोंथाङा गेदेमाफोर निश्चय फैसा थागोन मोजांनि थांखियावनो बिथांमोना निश्चय फैसा कालेक्ट खालामदों मोजांनि थांखियावनो होनो दे आं नाथाय बे फैसाया माने माबा मोनसे रिजनाव बे खामानियाव बाहायना बिथांमोना हायाखै आरो लासै लासैनो बे फैसाया खरसा जालांदों जानो हागौ आरो जाय थांखिनि थाखाय फैसा लादोंमोन बे थांखियाव फैसाया इमप्लिमेन्ट जायाखै आरो बे दुर्भाग्यजनक खोथा बोसोरसे बोसोरनैनि खोथा नङा नालाय आं नैबे मोनसे खोथाया रोखा जादों जिहेतु जौ फाननायनि जिथु शप खेवनो थाखाय वाइन शप खेवनो थाखाय पारमिसन होआ बिराद मोजां खोथा नाथायबा बे पारमिसन होआब्लानो बेवहाय जौ मोननाया बे दुखुनांथावना जायनि जाहोनाव बन्द खालामनो थाखाय ओनसोलाव बन्द खालामनो थाखाय बहुत नाजादोंमोन बर' जाथिया दासिम डिमाकुसि बायदियाव
जौगाफुनाय समावहाय बेबायदि मोननाया खोब दुखुनांथाव मा बुंगोन नोंथाङा? नाय खोथाया ओरै जौ बन्द खालाम होनना बुंबा दिनै आंखौ गोबां रायगोन आरो बियो एसेबां गोरलै नङा। नाथाय ओनसोलनि गोरों गोराफोरा जिबायदि डिसिसन लादों बेयो मोजांनि थाखायसो नङा होमबा? आं होनाखै बन्द खालाम, आं होनाखै माने बन्द खालामनाङा, आं बेखौ होनाखै। नाथाय ओनसोलनि थासारिखौ नायनानै जोङो मोनसे डिसिसन लानांगोन। दिनै हारसिगालि लाइसेन्स होआ होनना बुंदों आरो बे जायगायावनो प्रसासननिफ्राय लानानै गासैबो सोरगिदिं मिन्थियो जे जौआ ओनसोलाव साग्लोबजोबनाय। होमबा जौ होआ होननायनि ओंथिया मा थाखो? लाइसेन्स होआ होननायनि ओंथिया मा थाखो? बिदिब्ला जोंनि गोरों गोराफ्रा निस्सय सानसे नङा सानसे आसि खिथिना बुंजागोन बे थारमाने। दा बेबायदियाव नुनो मोनदों जे भुटान साखाथियाव भुटान गोबां जौ मोनो, बेवहाय थांनानै गोबां मानसियानो जौ बायनानै लोंहैयो। ओमफ्राय जोंनि बेयावहाय जुदि खुलियोबा जोंनि फैसाया जोंनियाव थांगोन होनना सानो? आङो माब्लाबाबो जौखौ सापर्ट होआ दे। आं उन्दै समनिफ्राय जौ बिरि सादा सिगारेट आङो दिनैसिम लाफेरबोआखै। मानोना आंनि आफाया माने जौ लोंनानै थैदों हिसाबै आंनि फेमिलिया गोबां खस्थ मोननांदों आरो जोङो सम बायदि मोनसे थि बेलेन्सआव सफैनो हायाखै। ओंखायनो आं जौखौ माब्लाबाबो सापर्ट होआ। नाथाय जेब्ला आं सानसे माने भुटानाव थांदोंमोन, बारा गोबाव जायाखै, भुटाननि सासे मानसिया टेबोल बुयै बुयै गिलास गोग्लैजासे बुंदों भुटाननि 70% थैनाय मानसिया जौ लोंनानैनो थैदों जाहैदों। बियो आरोबाव दुखु नांबावदों, भुटाननि मुंदांखा सासे डक्टर, बिनि नाम खारिदों बियो, बे डक्टरा गावनि फेमिलिनि मानसिखौ गोबां बार फाहामबाय, नाथाय बे मानसिया मा जाना थैदों मिथिदोंना? जौ लोंनानै। स बिथाङाबो जोबोद पस्थायदों, दुखु नांदों। माने गावहा 3 लाइसेन्स दंमोननो, नाथाय बै लाइसेन्सखौ बै थासारिफोरखौ नुजोबनानै बियो माने गारदों, बियो लायाखै, खामानिखौ मावाखै। थ रावहाबो गोजोन गैया। दा बाय जाबाय डिमाकुसि हालामखौ माबायदि जाजानायखौ नुनो मोनो? डिमाकुसि हालामा गिबियाव जोङो लिडार्सफोरा खौसे जाग्रोनांगोन। बे जायखिजाया आफादनि जाया मानो लिडारफ्रा खौसे जानांगोन। फार्स्टआव सुद्रायगोन लिडारा गावबा गावखौ, खारन लिडारखौ फल खालामनांगौ जोंनि मानसिफ्रा, आरो लिडारखौ फल खालामबासो लिडारा मोजां लामा दिन्थिगोन। खिन्थु लिडारफोरनियाव किसुमान जुदि प्रब्लेम जायोबा बे प्रब्लेमा सुद्रायनो गोबां कठिन जायो। आं लुबैयो गिबियाव साहित्य सभानि प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन, नैथियाव डिमाकुसिनि मार्केटखौ ओनसोलनि गोरों गोराफ्रा सुद्रायनानै हो, आरो थामथियाव लाइसेन्स होनाय होयि आरो ओनसोलाव जौ होनाय होयि। बे बुस्थुआ एसेबो खौरां गोरोबाखै थारमाने। बेखौ सुद्रायनो थाखाय खाव थानांगोन, नंखायखौ नंखाय बुंनो हानांगोन, सैथोखौ सैथो बुंनो हानांगोन। नंखायखौ नंखाय सैथोखौ सैथो बुंनो हाबासो बे मानसिया लिडार। गाज्रि मोनजानो गिनानै जुदि साइलेन्ट भाबै थायोबा जोंनि समाजा माब्लाबाबो सोलायनाय नङा। बेखिनियानो।